खामारपारा गामिनि सिख्लाफोर हाबा जाजोब्बाय होमबाबो सिख्लायावनो दं माबा सिख्लाफोरजों आरो बिसोर बोरो माखासेयालाय नै बेयावसो थाहैबाय दा बिसोरो देग्लाय जों लागोनिफ्राय गोबां बैसागु मोसानाय बादायलायनाय गुबुन गुबुन जायगाफोराव बादायलायहैयो आरो दा बिथांमोना गामियाव लामा गैया दे मालाबा गोसो जाना होफैदो गोसोखांना होफै बोथोरनि नियम बायदि बर'नि हारिमु बर'नि बैसागुखौ फालिनायाव जों लागो खामारपारानिफ्रायबो गोगोम मैखोमै बाहागो लाबोबायना ओमफ्राय बिथांमोना गामियाव हाबजोब्बाय गामिनि न'खरफ्रोमबाबो देरसिनफोरखौ मान लाबाय उन्दैसिनफोरखौ अनबाय एसे रंजाबाय मेथाइ खनबाय दामबाय देबाय बेटारि जोबलायलायबायना बेटारि जोबलायलायनाय मोसाबाय बिसोर ओमफ्राय दा बेबायदिनो बिसोरो गाबोनबो मोसाबावगोन ओमफ्राय दा बे समाव आङो मोसानानै बेसेबां मारै मोनबोखो माबायदि मोनबोखो गामिफोराव गुबुन गुबुन गामिफोराव हाबनानै एसे सोंनोसै माबानाव ग्रुप हान्जानि सासे दैदेनगिरिनाव दे बाजैया बुंदो बाजैयानो बुंदो आया गारजेन नुजागोन सिनेमायाव माबायाव दा दिनै बोथोर गोदान बैसागुखौ रंजानायजों लोगोसे गामि गामि हाबबाय गामि बेरायबाय न'खर हाबनायाव माबायदि रायजो राजाफोरनि न'खर बिगोमाफोरनि अनसायनाय मोनदों गोबां गामिफोराव बैसागुखौ फालिनायजों लोगोसे बैसागुखौ रंजानाय बैसागु बोथोर गोदानखौ रंजानाय बे खेबसेल'सै ना बेनि उनावनो दैज्लां जानोसै खामानि दामानि मावनोसै आबाद मावनोसै दा बेनिखायनो बोसोर गोदानाव खेबसे रंजानायजों लोगोसे गामि न'खर हाबबाय बेवहाय न'खरफोरनि गारजेनफोरा माबायदि अनसायनाय बा माबायदि आदर खालामदों सोरबा बिदिनो अनबाय मोजां मोननानै हरबाय 150 थाखा जाय हरैया हरैसै बुंनो हाला खिन्थु जोंहा जिखुनु बोसोर गोदाननि नालाय बोसोराव खेबसेल' जायो बैसागु दा न' हाबबाय अननायबो नागिरबाय बा अननायजों रंजानायजों लोगोसे एसे रांफोरबो बिबाय अननानै हरोबा आरो जा हरो बेखौ जों लाबाय बेथ' गोदो गोदायनिफ्रायनो एसे नियम बायदि बेखौ मानिबोनाय फालिबोनाय जायो नालाय ना ओमफ्राय दा नोंसोरो मोनबेसे गामि बेरायहाखो दिनै गामिखौथ' गैया गामियावल' बेरायबाय बेलासिलाय बेरायै ओमफ्राय गाबोनबोथ' बेरायगोन एसे गाबोन गामियाव बिदिनो न'खर दंबावो बेनाव हाबनोसै दा देग्लायनि बोसोर गोदान बैसागुआव गुबुन जायगायाव बेरायनानै जेरै नोंसोरो नुदों बेवहाय माबायदि गोसोखौ गोजोननाय मोनदों दे मोजां मोनदों गोजा गाननानै गोमो गोथां आर'नाइ लानानै ओमफ्राय बैसागु मेथाइ रंजानायजों बोसोर गोदाननि गामि गोमखांलायनाय नोंथांमोनहा बा बाजैमोनहा बा बेवाइफोरमोनहा माबायदि मोनदों गोसोखौ मोजां मोनदों एकदम मोजां मोनथारदों माबायदि मोजां मोनथारदों मोजां बोथोरनि नालाय खनसेयाव मोजां मोनथारदों गोजा गाननायाव बिराद मोजां गोसोखौ मोजां मोनोना मोजां मोनो बर' जोंनि गोदो गोदायनि नेमखान्थि जों बेखौ सोलिनांगोन मानिनांगोन दे गाबोन एकदम ओंखारजेननायनि सिगाङावनो नैबे जोंनि दलरसे खामारपारा जोंलारि LP स्कुलनि दलरसे फोथाराव गेवलां गेलेग्रा फोथार नङा बे जोंना दलरसेल' नालाय बेनिफ्राय जागायनानै मोननै मोनथाम गामिफोराव हाबनानै एसे रंजानायजों लोगोसे गोसोफोरखौ फुरथि खालामनाय बेबायदियाव ओंखारलांगोन गामियैनो ज' सिख्लाफोरजों गासिबो
गैया खनफा माइरं लाग्रा ना माथो बेवाइफोरा फैसा लाग्रा फैसा लाग्रासो ड्रोन खिसेरा नों नङा खिसेरा देग्लाय गोदान बोसोरनि बैसागु रंजानायाव जेबो रायलायलालै सिरि
Saya tahu ini. Kebun milik kebun. Kebun dia.